लोगोफोर माने आंनि बिबारनि फुला माने हाग्रा जाजोब्बाय आरोखि हाग्रा जाजोब्बायमोन ओमफ्राय मैया माखासे फोसाबबाय ओमफ्राय आरो नै दिनैबो फोसाबबावनांगौ ओमफ्राय हाग्रा फोसाबै माने बुरिसिगोन आरोखि आङो बिबारनि हाग्रा फोसाबनानै हाग्राया आंना माबा जाजोब्बाय Mulia kan siya sikirin bibar ba ni sense लोगोफोर माने माने नैबे कालारखौ मोजांसिन नुयो आरोखि कालारा बे साबसिन ओमफ्राय जोङो बिराद मोजां मोनो आरोखि आं माने बिबार होनायखौ माने थैसिगोन लोगोफोर बिदि सान्दुङाव माने खामानि मावनांगौबा हाग्रा संनांगौबा माने थैसिगोन आङो ओमफ्राय आयो थैसिगोन आरोखि जिखुनु लोगोफोर नायलांबाय थादो आंनि बे बिबार फोसाबनाया माबायदि साजायगोन माबायदि फोसाबगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ हागौमानि आंबो नाजानोसै सान्दुं गोसाबाबो एसे जिरायथाव माने मावनोसै हाग्रा जोब्बायना ओंखायनो नायनो सुखुवाखै आरोखि ओंखायनो गोसोआ मानिथारला मावनो लुगैगासिनो दंथारो बिबारनि फाग्लिसो आङो बिबारनि फाग्लि नाय सिखाखौबो लाबाय आं लोगोफोर सिखाखौ माखासे दाननोसै माखासे उदायखौ दाननोसै आरोखि औ लोगोफोर मेंबाय सान्दुङाव मैथा गोजां ओमफ्राय एसे समायहांबायना लोगोफोर थैथारसै संनाया संखांसै लोगोफोर दायो नै सान्दुं गोसाबाबो होख्लायथारबाय आङो संलाजोब्बाय माबायदि जेव दाखोर दाला जानानै थाजोबदोंमोन लोगोफोर आंनाव बिबार बागानाव आयु ओमफ्राय जा आंहा माने बिबार बागानाव मोसाबाय थानो मोनसिगोन आरोखि लांदां जाबाय नालाय आंना बिबार बागानाव लोगोफोर फोसाबखांबाय आङो बिबारनि हाग्राखौ ओमफ्राय दायो एसे बिबारखौ माने साजायदेरनोसै आरोखि माने आयु थैसै माने सान्दुङा सान्दुं गोसाजों माने ओरै खामफ्राम जोबसिगोन लोगोफोर आंना मोखां गन्थं गासिबो नायबाय थाल' भिडिअखौ लोगोफोर
लोगोफोर माने नै खामानिया जोब्बाय आरोखि आंना माने नै साजायदेरबाय एसे ओमफ्राय फोसाबखांबाय सिबखांबाय ओमफ्राय माने थैनोसै आरोखि मेंनाया बिराद मेंखाबाय आरोखि आङो दैबो गांबाय बिरादनो ओमफ्राय उदैयाबो साजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर माने गोजोननाय थाबाय माने भिडिअखौ नायनो थाखाय ओमफ्राय माबायदि जाखो आंनि बिबार साजायनाया फोसाबनायफोरा नायदो लोगोफोर लाइक ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों बाय बाय